आंखौ बुंलांखादोंमोन आं मुलि लिरनानै गालांबाय दायो होगोन बे नार्सफ्रा होगोन होननानैहाय ओमफ्राय उनावहाय नार्सफ्रासो फुंबिलि समाव मोनसे आपडेट लाना फैलायबाय नोंथांमोननिसिम जितु गसाइगावनि सिङाव सिभिल हस्पिटालाव मोनसे जाथाय जानायनि खौरां जों दा मोननो हादों ससियेल मिडियायाव मोननो हादों खौरांनि गेजेरजों जोङो मोननो हादों बेयाव माने सासे आइजोनि जितु जिउ खहा जानायनि मोनसे जाथाय जोङो नुनो मोनदों आरोना बै जितु सिभिल हस्पिटाल गसाइगाव सिङाव थानाय बेखौनो आं नोंथांमोननो आपडेट लाना फैदों नोंथांमोना आं फुल भिडिअ होगासिनो दं माने माबोरै जाखो बा मानि थाखाय जाखो बे जाथाया लोगोसे मोनसे खौरां बेयाव सोफादेरनो होननानै आं सानो माने तामुलपुर जिल्लानि 3 नं अन्थाइबारि गामिनि सासे मैदेरजों जिउ खहा बेखौबो आं नोंथांमोननो फुल भिडिअ होनानै होगोन माने मानि थाखाय माने माबोरैहाय बे जाथाया जाखो बेखौबो आं होनानै होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फुल भिडिअ नोंथांमोना नुनो हागोन आरो बेफोर खुलुमबाय आङो नैबे हाब्रुगिनिनोखा नैबे हस्पिटाल सेरनिनोखा आंनि नामा जन्थर मुसाहारि माने आङो मैया बिसिखौ हस्पिटालाव लाबोदोंमोन माने डिलिभारिबो दंमोन नालाय मानसिया ओमफ्राय माने उदै सानाय जाबाय थानायखाय माने जानायनि टाइमबो जाबाय खोमा साननानैहाय न'निफ्राय लाबोदोंमोन आरोखि बेलासिम बिदिनो 6:30 नैबे आरएनबि सिभिल हस्पिटालाव ओमफ्राय लाबोनानै डाक्टारखौ लोगो मोनदों सासे गायनो डक्टर ओमफ्राय बियो नायबाय आरोखि ओमफ्राय नायनानै बियो टाइम जाथ'वाखै जाबाय आरोखि टाइमालाय जाखायाखै जानायालाय टाइमा ओमफ्राय उदै साबाय थानाय नालाय उदै सागानानै गाव इन्जेक्सन मोनसे ना मोननै थुनानै माने दिनै हरसे थानांगोन ओमफ्राय दा मुलि होनाय जाबावगोन हरावहाय ओमफ्राय दिनै हरसे एडमिट जानांगोन जाबाय नालाय थारमाने होनबालाय थानांगोन डाक्टार होनदों होनबालाय साननानै आंबो दोनबाय आरोखि हरसे एडमिट खालामबाय ओमफ्राय खालामनानै ओमफ्राय हरावहाय नों डाक्टाराबो फैयाखिसै ओमफ्राय दाना नार्स सासे दंमोन बिदिनो 10:30 नेदों आं होमबाबो डाक्टारबो गैया नार्सबो गैया मुलिबो दौफैया ओमफ्राय उनावहाय फैद'थारैनि नार्स बर' दंमोन सासे मारबा नाम दंमोन बेखौ रायमुथि नामा रायमुथि नार्जारि सिनियर आरोखि बियो एसे गोबावखासै बेनाव सोंदोंमोन आङो बायद' माने मुलि सार लिरना गालांदों होनलाय मुलिखौ मानोथो होआखै होननानै आंखौ माने फंसे होननायावनो ओरैबायदि रायबाय आरोखि बियो हुमखि होनाय बायदि दाद्रि होबाय आरोखि आंखौ बे रायमुथि नार्जारिया नार्सआ माने नों डाक्टार नामा नों मा नामा जाबाय आरोखि आंखौ आं जास्ट खालि सोंदोंल'सोमोन खेबसेल' सोंदों आरोखि आङो माने बायद' सारा मुलि लिरना गालांदों होनलाय होननानै ओमफ्राय बिदि होननायावनो ओरैबायदि रायबाय आरोखि बे आंखौ ओमफ्राय माने आङो रायसे रायनानै गाव माने गावनि रुमाव हाबनानै सिरि थाबाय आरोखि ओमफ्राय सिरि थाहैनानै उनावथ' ओंखारखायाखिसै ओमफ्राय बिदिनो अखा खमफ्लेट थानाया बिदिनो जाहैबाय आंबो फैफिनबाय गैयाबो खोमा सानदों आं मुलि गैया होननायखाय माने बे नार्सआ होनबाय नालाय माने नोंसोर डाक्टार नामा मा नामा होननानै दङबा जों होखागोन जाबाय आरोखि बिदि जाबाय नालाय आं सानदों आरोखि लिरमारलाङाखिसैबो नामा सानदों आं खिन्थु डाक्टारा आंखौ बुंलांखादोंमोन आं मुलि लिरना गालांबाय दायो होगोन बे नार्सफ्रा होगोन होननानैहाय ओमफ्राय उनावहाय नार्सफ्रासो होफैयाखिसै ओमफ्राय उनावहाय डाक्टाराबोथ' हराव फैफिननो होनदोंमोन डाक्टाराबो फैयाखिसै ओमफ्राय उनावहाय फुं जाबाय बिदिनो फुङावहायथ' जोंना आंनि बिसिया माने मोजाङै दं आरोखि गावनो हारसिं थाबायो साहा सुहा बिस्कुट गावनो जाजोबलायदों हारसिङै बाहेरायाव थांदों हासुहैदों मादों ओमफ्राय उनावहाय माने गाहाम बै माबा जिनिस फैयोना बिसिनावबो डिलिभारि जानोसैबा बेबायदि फैनायखाय माने जासिगोन खोमा साननानैहाय माने बे डिलिभारि रुमावहाय लांबाय आरोखि लेबार रुमावहाय ओमफ्राय लांनानैहाय बाव लांनानैहाय माने एनएस मोनसे होदों होनदों बिसोरो एनएस मोनसे होदोंनो सेलाइन एनएस ओमफ्राय होनानै दा गरम मोनबाय आङो फांखा होदो होनदों जाहैदों ओमफ्राय दाना फांखाखौ होना होदों नामा ओमफ्राय बिनि दसे उनावनो आं खबर मोनबाय माने मानसिया गैला आंबो माने न'आव थांग्रोदोंमोन आङो हरावबो आं दंखायोमोन ओमफ्राय आङो न'आव दसे थांग्रोदोंमोन आरोखि न'आव दसे थांग्रोनानै फैदा बेबायदि जाहैबाय आरोखि फुङावबो ओमफ्राय डाक्टारखौ एक्सट्रा फन हरदों डाक्टारा गैया फनबो हमा फैयाबो गावनि डाक्टार लोगो नैबे डाक्टार हिनजाव दं सासे नामखौ आं मिथिला बेबो फन बुबाय थाबाय होनबाबो फैया बे ममिता दास औ डाक्टारा बे हिनजावा बेबो फन बुबाय थाबाय बे बुबाय थाबाबो फैया ओमफ्राय रुमखौ सोंबाबो माखासेफ्राबो रुमखौबो खिथाया मानसियाथ' कवाटारावनो थायो नैबे जोंनि आरएनबि सिभिल हस्पिटाल खाथियावनो ओमफ्राय हरावबो बे हरसे फैखायाखै आरो फुङावबो इमारजेन्सि माबाबो गैया जेबो गैया फुङावहाय फन बुबाय फुङाव गावसिनि डाक्टारा फन बुबाय अब्लाबो फैयाखै ओमफ्राय उनाव बिदि जानानै ओमफ्राय नै उनाव मानसियाथ' एसे सानाया बारा जानाय बायदि जाहैबाय
दा बेहाय लांबाय लेबार रुम सिङाव दा लांनानै दसे उनाव बिदि खबर जाहैबाय आरोखि आंथ' साननाया बेनो बेथ' डाक्टारनि भुल डाक्टार फैनो होनदोंमोन गाव खालामफैयासै ओमफ्राय बे नार्सखौ गाव दायथ' होलांदोंमोन आं मुलि लिरना गालांबाय नों मुलि दौनांगौ टाइम मथन बे नार्सआथ' आंखौ मुलि लिरना गालाङाखैसो होनना बुंदों दा गावखौ लिरनानै गालांदों दहायबो स्लिपखौ गावनो डाक्टारनो देखायबाय बेखौ रमाना मुलि लिरना गालांदों दा नार्सआ होआखै जानांगोन आंथ' बिजिरनाय नांगौ जेनेबा मानो एसेबां केयारलेस जादों मानो सासे बेमारि बे डिलिभारि मानसिखौ मानो बेबायदि बेबहार खालामनो मोननांगौ बिजिरनाय नांगौ आंनो बे आरोखि आंथ' बेनो खावलायनाया आङो बे सारनिसिमबो जोंनि मानावदा जेनेबा बिटिसि सरकार सारनिसिमबो हाग्रामा सारनिसिमबो गासिनिसिमबो आरोखि आङो बेखौनो लुबैयो माने बेबहारफ्रा थिग जानांगौ आरो डाक्टारफ्रा टाइम बाय टाइम बेहाय जेबो माने डिसिप्लिन मेनटेन खालामा माने खुनु टाइम गैया फैनायनि बेखौ मानो नांगौ मोना एखमबा नाङैयावसो मोनो बेफोरबायदि सोलिगासिनो आरोखि बे हटेलावहाय ओमफ्राय नार्सफोरनि बेबहार थिग नङा मुलि दौनांगौ टाइम जादोंमोन मुलि दौना गैया होननायावबो ओरैबायदि रायजानांगौबा होमबाथ' बियो बिराद गाज्रि बेबहार जागासिनो दङ दा बेफोर गासिबो थिग जाजोबनांगौ आरो जाहाथे बिदि जाया आरोखि आंथ' आं खोमानानै लानांखाबाय बेफोरबायदि बिसिनि भुलावनो आरो आं सानो बेहाय डाक्टार नार्सफोरनि बे 100% एसेबाबो भुल दङ प्रसासनाथ' बेनो जिखुनु बे डाक्टारफोरनि सायावहाय एसे एक्सन लानांगौ जाहाथे बिसोर गोख्रोङै जायो बिसोर जाहाथे नेक्स्ट टाइम बेबायदि जाहाथे खालामनो हाया आरो आंनावबो जाहाथे बेफोरबायदि प्रब्लेमा जाया बिनि थाखाय आङो खावलायो आरोखि दिन्दां अन्थाइबारि गामिनि जानानै आं बुंदों खोथाखौ थारमाने जों मैया बेखौ सानाव नुदोंमोन मैदेरखौ हाजोनिफ्राय ओंखारबोनाय नुदोंमोन जोङो नुनानै 7थासो 8थासो बाजियाव ओंखारबोदों बे मैदेरा बेनिफ्राय मैदेरखौ जों उनाव नुफैनाय जायाखै हाग्राबारि सिङाव थाबाय थानायनि लोगोसे बे जाथाय जाग्रा मानसियाबो थारमाने मैदेरखौ नुवालासिनो मोनानि 6टा बाजियाव बे फैनानै मैदेरा बोरै होसोबोखो बे मैदेरजों सौदावनानै बेयाव बुथार जाबाय होननानै जों मिथिदों अखानायै जोङो 6टा 7टा बाजियावसो जोङो थारमाने बे डेड बडिखौ नुनाय जादों आरोखि नङाबा जों हराव बेखौ नुवाखिसै मिथियाखिसै फुंनि 7टा बाजियावसो जों नुनाय जादों बे डेड बडिखौ मैदेरजों बुथार जानायखौ मागोन रामसियारि आबाराम बसुमतारी बिथाङा न'खराव मा खामानि मावना जायोमोन न'खराव बिथाङा माबा खेथि मावोमोन खेथि मावनाय गेजेराव बे माइ हानानै फैनाय समावनो थारमाने बेबायदि जाथाय जादों आरो माइ हायोमोन बे माइ हायो नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबायानो आं भिडिअखौ होनो हाखाबाय जितु बे जाथाय जानायनि सायाव मानि थाखाय जाथाय जाखो सोरनि गोरोन्थियाव बेखौबो नोंथांमोना खौरांनि गेजेरजों मोननो हाबाय बा भिडिअनि गेजेरजों मोननो हाबाय आं डाइरेक्टलि होनानै होखाबाय बिनिफ्राय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय 3 नं अन्थाइबारिनि जितु जाथाय बेखौबो नोंथांमोना ससेन क्लिपखौ होनो हाबाय बेखौबो मिथिबाय माने बेफोरबायसा जाथाया माने जोंनि बर'नि माने बर' हारिनि गेजेराव गोबां सोमजिबाय थानाय बा जाबाय थानाय बा जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनो मैदेर गाग्लोबजानायखौबो लोगोसे बे जितु सिभिल हस्पिटाल गसाइगावनि सिङाव थानाय बेयावबो जाबाय थानायखौ बा बेफोरबायदि जाथाय जाबाय थानायखौ जोङो खोनानो मोनो बा खौरां गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थायोना जियानो जा दुखुनांथाव जाथाय आरोना बेफोरो गोबां जाबाय थानाय जाथाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गोदान मोनसे आपडेटनि सायाव चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना हो ओमफ्राय लाइक खालामना होदो कमेन्टआव बुंहर नोंथांमोना मा बुंनो सानो बिनि सायाव दुखुनांथाव जाथाय आरोना